हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ GS बिजिरल' बरायबाय गोबां समनि उनावहाय दिनै आङो आरो मोनसेबाव फिन भिडिअ लाबोबावबाय बे भिडिअआनो जाहैबाय स्टारलिंकनि सोमोन्दै बे स्टारलिंकआ मा आरो बेयो माबायदि जायो जोङो बे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोनि गिबियावहाय जों माब्लाबा नुयो जे जोंनि अख्रां साथिंगे हमना ला नोङो बेवहाय दङ अब्ला मा नुयो जोङो बेवहाय माखासे सैटेलाइट्सफोर एबा लाइट्सफोर बेबायदि बिरलांनाय जोङो नुनो मोनो बेयो ओरैनिफ्राय ओरै थाङो एबा ओरैनिफ्राय ओरै थाङो बेबायदिनो बे लाइट गोजों बेबायदि बिरलाङो दा बे लाइटआ मा बेयो स्टारलिंकनि बे सैटेलाइटआ मा आरो बियो माबायदि जालांगोन जोङो बेखौ मिथिनानै लानि बेखौ मिथिनायनि सिगां आं नोंथांमोननो बे जाय मानसिया एलन मास्क बिथांनि सोमोन्दै आं खोन्थानि बिथाङा जाहैबाय सासे USA नि एबा आमेरिकानि बिथाङा एन्टारप्रेन्योर बिथाङा गोबां सिमां दङ जेरै बिथाङा लुबैयो जे मार्सआवहाय एबा मंगल ग्रहआवहाय मानसिया थाहैनो हानाय बायदि न' लुनो बेफोरबायदि न' लुनो आरो बेबायदिनो बिथाङा गारिफोरखौ आरो बिथाङा सिमां नुयो जे गारिफोरा जाहाथे इलेक्ट्रिक जाजोबो गासिबो आरो बेबायदिनो बे स्टारलिंकनि गेजेरजोंनो बिथाङा मोनसे फन बानायदों दा बे फना माबायदि जागोन स्टारलिंकआ मा आरो बै सैटेलाइटआ मानो थाखाय बेबायदि गिदिङो जोङो मिथिलांनि बे जाहैबाय जोंनि बुहुमनि सेर-सेरनो जोङो माखासे सैटेलाइट्सफोर गिदिङो होननानै जोङो मिथिनो मोनो माखासे सैटेलाइटआ ओरै गिदिङो माखासे ओरै गिदिङो माखासेया नैबे पलनिफ्राय पल ओरैजाय गिदिङो बे मिरुनिफ्राय मिरु ओरैजाय गिदिङो दा बे सैटेलाइटआ माबायदि जायो सैटेलाइटखौ जोङो बुहुमनिफ्रायनो हगार हरो रकेटजों हगार हरोबा बे सैटेलाइटआनो गिदिंबाय थायो आरो जोङो बेजोंनो जों टिभिफोर नायो जोङो मबाइल फनजों कानेक्ट जायो बेबायदिनो सैटेलाइट्सफ्रा गिदिंबाय थायो आरो जोङो बिनि सुबिदाखौ मोननो हायो नाथाय बे एलन मास्कआ मा सानखो दायो एलन मास्क जाय मानसिया मंगल ग्रहआवहाय मानसिया थानो हायो जाहाथे बेबायदि सुबिदा खालामनानै होनो नागिरदों बियो दायो मा मोनसे सिमां नुलायखो जे जोंहा मा जायो जुदि जोङो मबाइल फन गंसे लायोबा जोङो फन खालामोबा एबा माबा मोनसे नायोबा फार्स्टआवहाय जोंनियाव कल अपारेटरावहाय थांग्रोयो एबा कल सेन्टारफ्राव थांग्रोयो बेनिफ्राय बे कल सेन्टारफोरनिफ्राय सैटेलाइटआव थाङो सैटेलाइटआव थांनानै आरो कल सेन्टारफ्राव फैफिनो आरो फैनानै मा जायो बे केबोलनि गेजेरजों जोंनि खाथिसिम सहैयो आरो बे टावारनि गेजेरजों जोङो आरो बेवहाय कानेक्ट जायो बिनिफ्रायसो जोङो कलखौ रिसिभ खालामनो मोनो एबा सोरनोबा कल हरबाय आरो नेक्स्ट पार्सना बेवहाय रिसिभ जाबाय दा बेबायदि जायो नाथाय बे एलन मास्कनि बायदिबा मा जागोन दायो जुदि जोङो कल खालामबाय एबा जोङो माबा मोनसेफोर भिडिअफोर नायनो अब्ला बियो डाइरेक्ट सैटेलाइटआव थांगोन सैटेलाइटनिफ्रायनो डाइरेक्ट बियो गुबुन जायगायावहाय फनावहाय कानेक्ट जागोन बेवहाय जेबो गेजेरावहाय कल सेन्टार बा माबा मोनसे बेफोरबायदि जेबो कानेक्सन थाया बे फननि मुङानो जाहैबाय पाइ बे फना जाहैबाय पाइ होननाय बिलाय बे पाइ बे टेस्ला बे गारियाबो टेस्लायाबो बिथांनिनो आरो बे फनखौ बिथाङा लन्च खालामबाय दायो बेबायदिनो बिथांनि बे कानेक्सना बिराद स्पिड जागोन आरो जेरावनोखि नेटवर्क गैया माब्लाबा जोंनि जायगायावहाय गोबां गोथौ जायगाफ्रावहाय नेटवर्कखौनो जोङो मोना जोङो कानेक्सनफ्रा मोजां मोना बेबायदि उसुबिदाया थानाय नङा जेब्ला बे स्टारलिंकआ कानेक्ट जायो स्टारलिंकआ जाहैबाय बियो मोनसे सैटेलाइटनि लिंक बे सैटेलाइटआ बेबायदि बुरजा थागोन बेयावबो सैटेलाइट गासिबावबो थाजोबगोन बे मोनसे कम्पानिनो जाय कम्पानिया जाहैदों बे एलन मास्कनि कम्पानि स्टारलिंकनि आरो बे सैटेलाइटनि गेजेरजोंनो डाइरेक्ट जुदि सैटेलाइटजों सैटेलाइटआ डाइरेक्ट कानेक्सन होयोब्ला अब्ला जोंहा जेबो उसुबिदा थानाय नङा बेनिखायनो बे सैटेलाइटआ गिदिंबाय थानायखायनो जोङो हरावहाय माब्लाबा बेखौ नुनो मोनो अब्ला बे फना इन्डियायाव दायो दङना गैया जोङो बे फनखौ इन्डियायाव बायनो हागोन ना हाया बे फना ओरैबायदि स्पिड जागोन जे जोंनि बे नर्मेल स्मार्टफननिख्रुइ बहुत स्पिड जागोन आरो बहुत सुबिदाफोर थागोन बे फनखौ दायो इन्डियायावहाय इलिगेल खालामनानै होदों सरकारा जे बेखौ लानो मोना होननानै मानोना मा जायो दायो जुदि जोङो रासिया आरो इउक्रेननि दावहाखौ नायोबा बेवहाय इउक्रेनखौ दावहायाव देरहाहोनो थाखाय बे एलन मास्कनि कम्पानि स्टारलिंकआ गोबां नाजागासिनो
दा इन्डियानि बे जोंनि स्मार्टफननि गेजेरजों जि डाटा बेफोरो डाइरेक्ट बियो एलन मास्कआ बेखौ अपारेट खालामनो हागोन। बेयाव जेबो गेजेरावहाय बेलेग मिडलमेन थानाय नंला एबा कल सेन्टारफ्राव थांनाय जोंनि कला बिनिफ्राय सरकारा टेप बारिं खालामनानै सरकारा गावनि इनफरमेसनखौ लानो हानाय बेबायदि थानाय नङा। बिनि थाखायनो दायो सरकारा बेखौ इलिगेल खालामनानै होदों। दायो बेबायदिनो स्टारलिंकआ बे मोनसे सेटेलाइट आरो बे मोनसे सेटेलाइटजों लिंक जाजोबगोन। लिंक जाजोबनानै बियो जोंनो इनफरमेसनखौ हरगोन। दहायनो आं खोन्थाखाबाय। दायो गोबां समनि उनावहाय आङो भिडिअ बानायदों। आसा खालामो जे नोंथांमोना सिगांनि बायदिनो सापर्ट खालामगोन आरो नायबाय थागोन। दायो भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।